नैबे साफागुरि टु ओरैहाय मालिबिथा दावखोलांनाय आसामाला रड जाहैबाय। ओमफ्राय नै बिथांनि न'आ बेनोमोन। ओमफ्राय नै बैयो बिदानि आरोना, नै बेयो बिदानि। ओमफ्राय दा आसोला दै प्लास्टिक लाबोदों दिनैहाय। बयदो लायखो? बय लायखोबा? मा बरिया बानायनायसै दा न'खौ? सलिड बानायदोबा। ओमफ्राय दिनैहाय अखा हालाबो थाखादोंबोनो सियाखै? ए आं मोनायावहाय खेबफैदोंमोन ना ने? हाथर लाबोदोंमोन होनदों नामा नों? गोदोहाय सारना जानायावहाय। ओमफ्राय नै ओरैहाय बिथांनि न'आ बेनो आरोना। ओमफ्राय दा रावबो गैले बिथांजोंहाय बिमा दं। ओमफ्राय बिनानाव दंबावो ने? मालिबिथायाव बागमारावहाय दंहैयो। ओमफ्राय मोनसेया नै गावनि फुराना हाया बे आरो। ओमफ्राय दा बेयावहाय गावगा थाफैफिनबाय आरोखि। नै बिदि आं एसे देखायनि। अयथासार अखा हालाबो इयो बोन थाखायो आरोखि ना, उन्दुखायो। नै आं मोनायावसो दिन्थिदोंमोन। नै बेयावनो थायो आरो। नै सांग्राया बिदि आसोला नै बेयावनो उन्दुनानै थायो आसोला। नै आयै सिजोब्बाय नै बेंकआबो मायाबो। नै बिदि आरोखि बोन थायो। नै दाख्लैहाय सानब्रैसोआ नैबे हायावनो उन्दुदोंमोन आरो। ओमफ्राय आं मैया मोनायावहाय खेबदों। नै बेबायदि आरोखि बेयावनो थायो आसोला। दिनैबो अयथासार अखा हालाबो नैबेयावनो थाखादों। सिगांनि फुराना न'आ नैबेयावनोखामोन। ओमफ्राय हिन्जावा गोजानावसो थाहैदों आरो। ओमफ्राय फिसाजोबो दं मोजांनो अनथावथावनो। फिसाजोआ बिबैनाव थायो होनदोंदां। ओइ नोंसिनिया नानिया नोंसाजोआ नोंबैनाव थायो दा ने? बेखौ लुफिननोसै दाबा? बेखौ लुदो, मोजां लुदो। बे प्लास्टिकखौ कम्पानिनिफ्राय हरदों आरो। ओमफ्राय बेखौ मोजां खाथाबनानैहाय थानोसै आरो। बे गय बागाना बिनिजोबमोन हबे। बेखौ फानबाय इयो समावनोहाय ने? ओमफ्राय ने गायग्रा हाया सिथो गायदों? आमाइ खान्थालसो गायदों? औ बेयाव आमाइ खान्थाल गायदों आरो। गायग्रा हाबो दङ बैनो हनैनो गायग्रा हाया बैयावहाय। होद माबोरै उन्दुखोलै दे अयथासार अखायावनो। आखास दे गोसोमल' हाखादोंमोनलै अखाया। ओइ बा ओमफ्राय एफाग्राब अखा हालाबाबो उन्दुखादों सियाखै? औ ओमफ्राय ने हिन्जावा भिडिअ' नुना फन हरदों होनदों दा। मा नुखो? फैफिनदोरा इस्टेर नोंबो मय मय थांनानै थायो नुवाखै? ने फिसाया मालाय गोसोखांगासिनो हनै। मोजांखाद्रा ने बारनावलाय। नै फैफिनदो। हिन्जावा नुनानै फन हरदों रा खनसाय। न' नायफैदों नोंबो? औ रा न' नायनो फैदों। अयथासार अखा हादों होनब्लाबो उन्दुखादों फाग्लासो। माबोरै उन्दुखोलै? आं मोनायाव फैला खोमसिल'खा न'आ नै। दा मोजां एसे मोजां खानानै उन्दुलां जायो। फाग्लासो उन्दुखायो। गोदोबो हाग्रायाव थाला बिदि उन्दुबायखायोमोन। हायाव दा? औ होस बे बारजों बुदेला मा जानांगौलै। नै सिगांहाय सिनाय न'आबोमोन आरो। जिबौखौनो बिसिना सिङाव उन्दुथारलायखादों जाहैदों। जिबौआबो माला हाबनानै थाया आरोखि बेयाव दंला। फाग्लासो एकदमबारे जिबौआखौ उन्दुथारलायखादोंनो। ओइ बेयावहाय सिगांहाय नोंसोर जिबौआखौ उन्दुथारखादों दा? ए बिसिना सिङाव हाबनानै थादोंमोन? ओमफ्राय उन्दुसिनखादों? दाउदै जालाबायोमोन। जिबौआखौ उन्दुसिनखादों? उन्दुसिनाखै माने दाउदै जाफैयोमोन। ए जिबौआबो जेबो ओंखारामोन दा? लै मानसिया माने सिगां मोजाङानोमोन आरो मथा मथि दाबो थिगानो। माने एसे मानसिया मेन्टेलिटि एसे साननाय दंसै आरोखि ना। मानो होनना बुङोब्ला
हाबा जानाय मानसि ओरैहाय हिन्जावाबो गुबुनाव थाहैबाय जाहैबाय ओमफ्राय फिसाजोबो दङ अन्थाव बाथाव सिगांथ' थामाम माहाजोनखामोन बिथाङा दाबो हा हु दं गायग्रा हा बै बागानखौ फानबाय आरो गावगा नेबा अजाखा दा हगारलाबो मा जानायरा बे ब्लग भिडिअफ्रालाय ने लोगोफ्रालाय दा ने बुरैया नुहैनोसैलायो हेन्डसामल' बरानो ओरै नाहरसाबा खेबसे नुवाखै माथो मालाय न' लुफिननायसैनो आरो इयावहाय गावनि हाखा नालाय गावनि हायावहाय न' लुफिनसिगोन आरो इयो माने इयावहाय सिख्लाबसे दं आरो इना माने बै बागानाथ' गावनिमोन नालाय ओमफ्राय नै बैयो बिदानि जाहैबाय ओमफ्राय नैबेखौ फाननानै नैबेहाय लामा बानायनाया गावनि आरो दा इयाव लुफिनसिगोन जाहैदों गावगा बेखौहाय नागारनानै मालि बिथायाव दंहैयोमोन ओमफ्राय बाजैयाबो मालि बिथायाव दंहैयो आरो बिमाया दा बिदि